खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारि कुसुमबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। इउपिपिएल बिजेपि जथाय हालोदनिफ्राय गोदानै रायजो सभानि एमपि महरै बिसायख'जानाय रोंगोरा नार्जारी बिथाङा रायजो सभानि गावनि बिमा रावजोंनो समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि बिथांनि बर' रावजोंनो समायखिरा लानाया बर' हारिनि थाखाय बाख्नायथाव। बिब्दिनो मानगोनां रायजो सभानि एमपि बिथाङा बर' रावखौ गोजौ थाखोआव लाना थांनानै बर' रावखौ फेहेरनानै मैखोमै बाहागो लानायखौ मिजिंथिदों। लायोदि आंहा आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजिरनि फारसे फोथायनाय थागोन आरो भारतनि सार्वभौमत्व आरो गोरोबथिखौ रैखा खालामगोन। अदेबानि आंनो खाग्राबारि दख'रा एबसुआ बोसोरफ्रोमबो 4 एप्रिलखौ दुखु सान महरै फालिबाय थाबोदों। देग्लायबो 33थि दुखु सानखौ दहाला सुबा गुदि फरायसालियाव गेलेग्रा फोथाराव खुंबोदों। हाबाफारि बादियै फुंबिलिनि गोथार आर'जखौ जगायनानै आफादनि फिरफिलाखौ ससि बिरहोयो खाग्राबारि दख'रा एबसु आफादनि मुस्रि रमेश चन्द्र बर'आ। मुंख्लंनि मुङाव बिबार बावजेनो खाग्राबारि दख'रा एबसु बारग'रि आफादगिरि महरसिं दैमारिया आरो गोजोन आरो खौसेथिनि थाखाय फारौ बिरहोयो उदालगुरि जिल्ला एबसु आफादनि मुस्रि ललित चन्द्र बर'आ। दुखु सान फालिनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै थानाय गेवलां सावराय मेलाव बाहागो लायो मिरु एबसुनि आफादगिरि मावना गेदेर मुस्रि दिपेन बर'आ। भारतारि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला सा सानजा भारतनि मोनथाम रायजो फारि आसाम आरो अरुणाचल आरो मेघालया गोबां अखा हागोन। दिनै 5 खालाराव अरुणाचलाव आरो आसाम आरो मेघालयाव 5, 7 आरो 8 एप्रिलाव गोब्राब अखा हागोन। लोगोसे 5 निफ्राय 7 एप्रिलसिम वेस्ट बेंगल आरो सिक्किम रायजोआव गोब्राब अखा हागोन होनना भारतारि बोथोर बिगियाना टुइटनि गेजेरजों मिथिहोदों। दिनै आसाम बन्द होदों। आसामजों लोगोसे 4 रायजोआव बन्द होदों। आसामनि थाखाय अरुण कुमार भट्टाचार्य अरेब कान्चनदाखौ एरेस्ट खालामनायनि उनावनो बेनि बेरेखा खालामनानै नक्सालबादि आरो एबा उदखारिफोरा आसाम, सोनाब बंग, बिहार आरो झारखन्ड 24 घन्टानि थाखाय होदों। थांनाय 7 मार्चआव उदखारि दैदेनगिरि अरुण कुमारखौ हमदोंमोन पुलिसफोरा। अरुणखौ थांना गाज्रि अयथासार खालामदों होनना बुंदों। देहायारि गाग्लोबनायजों लोगोसे मेलेमारि गाग्लोबदों आरो मोजां फाहामथायनिबो बेबस्था खालामाखै होनना बुंदों। बिसोर बे उदखारि दैदेनगिरिखौ हगारना होनो बिथोन होदों। बन्द होदोंब्लाबो बे बन्दआ आसामाव बेसेबां गोहोम गोग्लैगोन मिथिगोन। दासिमनि भिडिअ बेखिनियासो। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।